मार्केट जा रही हूँ हन्ना और मैं इसलिए जा रही है क्योंकि सामान लेके आएगा खाने वाला चीज़ है किचन का जो सामान चाहिए वो लेके आएगा मिर्चा लेके आएगा और मिर्चा लेके आएगा हल्दी पूरा लेके आएगा और तेल भी नहीं है देखता हूँ मार्केट जाके क्या क्या मिलेगा हम दोनों अभी घर से निकल के आया दोस्तों सब लोग देखते जाना मेरे वीडियो को तो हम अभी शुरू करता हूँ लोगोफोर गिबियावनो वेलकाम बैक टू माय फैमिली ब्लॉग यूट्यूब चैनल दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय आरो नायनानै मोजां मोनबा नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो जानो हागौ दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन सोरबाफोर चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो ना मा बुङो थ' बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ना मा बुङो मानसिफोरासो नायनायाव एकदमबारे साफा साफा खर'आव नायबानो खानाय लेकिन एक सेकंड टीमा गोजा बेनो जाबाय मानसिफोरा बिमा सॉरी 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 टीमा गोजा दै नोंसोरखौलाय सोर सेंग्राफोरा गोसोथोगोननो एसे इमाखा टीमा माखाखौ लानानै सोर सेंग्राया नोंसोरजोंलाय उन्दुफागोननो बायदि नाफाम नाङा जोंनाव गलाफि सोमोदोमो No, God, please, no. खर'आव थागोन जागायादि बेसे साफा नों मा गम मोनदों बेयाव सानसे नहीं जोंहा दांदुलिया खामानि मावसोगारदो बेफोरखौ सिबनाया मोजाङै बेफोरखौ सिबबाय मोजाङै गादा गुदा दोनबाय थायो खिनि हासुनायबो ज्राव ज्राव गारहरनो हागौ इयो बे मोजां मा खामानिफोरा मा मावथिया मालाय मावसोगारदो आयो मा गारहरबाय खि रमोखाव फैना रायलायनाय माबा सोंनिया सिनला सिनलि सिननानै हरहाय नोङो आंनो फुख्रि सावनो आङो अमा हांना जानो आङो नांगौथ' आरो मा बन मोनबायनि फ्ला फ्ला गारदो दस' ए भगबा इले गलाय बिफांखौनो गाफायबाय नामासै मा गलाय बिफांहाय इनि गादों दस' सिननायाव जोंना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय बेल आइकनखौबो थुनो दाबाव ना मा बुङो लोगोफोर बाय बाय